पर्वतजरानि काजिगाव फारुआन राबाफारा गामियाव सत देवी ब्रह्म बाथौ दुर्गा मन्दिराव बिमा दुर्गाखौ दिनै ब्रैथि साननि जोबथा बिदाय होनाय सानाव फैनाय फुजिगिरि सुबुंफोरनि होंगो दोंगो। दिनै दुर्गा देवीनि ब्रैथि साननि दशमी जोबथा सानाव बयनिबो गोसोआव बिदाय होनायनि रंजा खुसिजों मोसा मोसा बिदाय होनाय फोरबोआ गासै गुबुन गुबुन हारि माहारिफोरखौ बे समाव नुनो मोन्दों आरो बेबादिनो देग्लायबो सत देवी ब्रह्म बाथौ दुर्गा मन्दिरा बर' हारिमुनि गाननाय जोमनायजों गोहोनि बिमा दुर्गा देवीखौ साजायनाय एबा देलायहोनानै गाजा गोमजायै फुजा फोरबोखौ खुंफुंनानै फोजोबखांनायनि उनाव दैयाव लांनानै फोजावना बिदाय हरनायखौबो बे समाव नुनो मोननाय जादों। नंगौ, क'क्राझार जिल्ला पर्वतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि राबाफारा फारुआन गामियाव कमिटिनि आफादगिरि मोगथां बसुमतारीनि दैदेननाय आरो हेमलता ब्रह्मनि फुजारिनि हेफाजाबजों लोब लोब रायजो राजाफोरा बाहागो लानानै सोरबा सोरबा रंजादों आरो सोरबा सोरबा बिमा दुर्गा देवीखौ बिदाय हरनाय मोसानाय थासारिखौबो बे समाव नुनो मोन्दों। सत देवी ब्रह्म बाथौ दुर्गा मन्दिरनि फुजारि हेमलता ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। ब्रैथि सानाव दिनै बिमा दुर्गाखौ सिबिनानै दिनै जोबथा सानाव सफैनानै दिनै बिमा दुर्गाखौ रायजो राजा दिनै भक्तसारि फिसाफोरखौ लानानै गाजा गोमजायै दिनै फुजारि जानानै आङो दिनै बिमा दुर्गाखौ बासानि खालामफैबाय। दिनै नैबे सिस्टि दैमायाव सिस्टि होनो नामा दैखौ सिस्टि दैमायाव दिनै गाजा गोमजा रंजा बाजायै दिनै बेंफार बायदि मैया लानानै दिनै गाजा गोमजायै बिदाय होबाय। मा रोखोम गोजोननाय मोन्दों गोसोआव बिमा दुर्गाखौ फालिनानै? गोसोआव गोजोननाय मोन्दों। दिनै आइ आफाखौ सिबिनानै आइ आफानि अननायजोंनो दिनै लखलगरि मनुस फिसाफोरखौ दिनै गाहामै गाहाम बयनिबो साननाय बयनिबो हास्थायनायखौ सोरनिखौबा साक्सेस खालामनो हादों। जाय मनुष्यआ दिनै सैथोनि देबगन बिमा दुर्गाखौ नंगौ सैथो होननानै जाय मनुष्यआ फोथायनो हागोन बे मनुष्यआ सैथोनि फिथाइखौ मोनगोन। जाय मनुष्यआ नंखाय फालाय होननानै सानगोन बे मनुष्यआ नंखाय फालायनि फिथाइखौ मोनगोन। बेखौनो आं बुंदों आरो। नोङो दुर्गा फुजा फालिनाया नोङो जोब्बायानो आरो मोजाङै मोजां जोंना दुर्गा फुजा फालिनाया जोबनानै जों दैयाव गारनानै फैबाय, भासानि होना फैबाय। दा आरो फैगौ बोसोराव आरो जोङो बेबायदिनो गाजा गोमजा खुंनो हाथों होननानै आङो इसोरनाव आर'ज गाबबाय। जाहाथे जोङो बे सैथ देवी दुर्गा बाथौ मन्दिरनि मन्दिराव जोङो बयनिबो आनान गसाइनि गेजेराव मोजाङै मोजां बारग'लांबाय। आङो बेखौनो बुंनानै फैगौ समनि दुर्गा फुजा फालिबावनायनि गेजेराव नोंथाङा दानिफ्राय खावलायहरबावगोन नामा जे बेहाय आरो? औ, बेखौथ' जोङो बोसोरे होखायो। जोङो बयनिबो मंगला जरा होन ओरै थिफखाय आरो काजिगाव जोङो बिनिफ्राय हांख्राय हरखायो। जोङो बेवहाय फुजा गाजा गोमजा फुजा होयो। जोङो थारमाने जोंनि माबा मा होनोमोनलाय शिबरात्रि फुजाबो होयो जोङो। नैबे दुर्गा फुजायाव जोङो होगोन होननानै थारमाने खावलायहरगोन आरो। मा फुजा फैनायखौ नुदों नोंसिना? जोंनियाव नोङो बर' आरो राभाफोर फैयो बेबायदि आरो। बेसेबांसो मानसि? जोबनायाव मानसियाथ' जोंनाव बहुद जादों, मथा मथि 600सोनि बारा जादों आरो जोंनाव दा।